দাঁড়াও আমরা এজন করলে অন করলি আসলে দিয়া পারবানি একটা ছেনি লও আগরতলা ও খরগনি ত্রিপুরাসা পল বাই সুকেশ দেবরমা গ্যাস সিলিন্ডার খকজাকমানি খানাও টিএসএফ রক ফাইনাই ফাইग्या tei student khorokni samo bacha फाइग्या nokbara malikni domki homki khanaw টিএসএফ rok wana jaga jaga thai thayo agortola nokbara tong tongnai omo haikheno domki homki satok jakmani koktuma omo haikheno gas cylinder khokjakmani yagulobo o khorokni student ni sakao malikni kok hamia silsa manungno selengmung phunuka টিএসএফ rok दिनै 25 तारिख सालमारि जों साइमांखा बिबिएमसि एरियाव कलेज तिलाव खायसे दिनै बिबिएम कलेजाव फरायनाय खरंनि स्टुडेन्ट रक बरक नकबारा दंखानि मानि खगजाकमानि बरन गेस सिलिन्डार खगजाकमानि जों कक्टमामान मानि के अकक्टमानि बिसिति जों साइमांखा बरक मानि कमा थानि बं नकफां बं न सलेले किछुनि दङ आ कक्टमा जों माने दिनैयाव जागा टीएसएफ बं सामो हाइबो जाफायग्या बं लोगो जों जाफायग्या बतावै bongno sawo media rok tui hai hangkai media loglo nong nokor thangni orom tongna naya hani bongno je o domok mani omono jin belai shelango amon ninda janabo jeng te omo hai pati mung tip o Agartala area o jaga jaga ngi dong ang omono sanamo tongo chini jeng thirnai rong noro phata hasali hai porina phaiwa da nokbara nana segang kija tai tugina di nok phang gahamda nok malik gahamda jaga gahamda nai nok kija nok dahana hengthun huni ang khaklayo tai amti pati mung bidi nong loge ngi to hangkai noro tabuk social media ni jora nong yago mobile tongo mobile la capture khainare di evidence ngar di yago tai jing TSF tongo jing TSF Agartala town committee nong loge every time jing nong loge ready tongo nong loge jumbo tanani no je mansa sungno kerengdi om ha incident ngi to noro bai kerna bagai bol lama tei rokata jing ba kerna hangkai jing to Facebook to TSF page tongo oke taru number tongo an number no kerengdi mano दिनै जों हठातके सानैले कायसा सिनथानि को कुंसक बायखा जों साइमा गासिनि जागा कलेज सिला एमबीबी बिबिएमसि कलेज जागा तंमाने कलेज सिला सिनि जे रोंसुं तंनाय खरंनि स्टुडेन्ट सिनि तिब्रासा सिनि रोंसुं तंनाय बर कायसा प्रब्लेम फेस खाय दङ एबा का बुजांनाय दङ सिबां मान कखनायनि हिनो सानाखा जों तंखाबाय जों साइमा लोगो लोगोनि सिनि कायसा टीएसएम टीम ताउ खरं खतम हठात सागा सिनि मागिसि अरा फाइमा फाइगा जों अरा फाइ सफाय नु खासिनि जागा सिनि पुलिस प्रशासन ते सिनि मीडिया फ्रेंड्स रा फाइ सफाय जाक सिनि सगां ते इंसिडेंट मेफ्रन सिमिन मान हिं खनाकासं अरा जासिनि रोंसुं तनाय जे खरंनि स्टुडेन्ट बरकनि रेंटनि गेस सिलिन्डार अब कमामान जों साइमानखा अरा जे मालिक तंनाय बरक तंनि एलिगेशन जों फाइनो फाइगा जे बरक सावो अ स्टुडेन्ट रक अ जागाव बरक yang थांगो yang फायंगो बंग गेस सिलिन्डार yang थांगो yang फायंफ्रनो एबा खालि रि रामपुरो रि सुपुरो साथा थांपुरो आ जरन कमा खनायने बंग एलिगेशन रुइने bong norong nokot thangchiri norong oro matong ya norong om hai nong ni tomung saya abai rakne bong no elevation lune bong no tikana nai jong sunga ta saimana na osin student ro prai no sin agot lamo hai agole area wo je rung sung na especially je om hai rendo matong ai ro sung kamiam cheni phainyam hai agot la phaine ka ham rung sung man thaibo rang ruine buino tongi bo om hai ke sung nijini sak bai thangi gas cylinder ka ma phano जों बै बेखे हाना हाय तेसा हाना हाय बै बाय तम हिंजाक नों सिकक नि तमung saya नि behavior hamya हमाय नि हिंजागो जों हमाय के जों साइमान होनो जों किनो माके तिनि जों फाचरा मा फाइगा ते सिङाव फाइनु फाइगा बर बेलायखनो सराय रग इनोसेंट बर बेलायखनो सरायसि बर फर्स्ट सेमेस्टर से ताकलायनो बर फर्स्ट सेमेस्टर का फाइद्रब सेमानो बर 12 फाइनल होइना बर फर्स्ट सेमेस्टर तेकालाय सेकेन्ड सेमेस्टर साका बर इनके जों अब हाय स्टुडेन्ट रंना जों हमाय के कन्ट्रोल एलिगेशन हेबेमेया तो मला बर नमु खानुगो जों साइमा खानर नखा दासिमबो बं नमु खानुगो जों साइमा जे बर बेलायखन सराय आरो बर अरनि जे रेन्टनि अनार खबरखौ साव अरनि बारानि थांनाय से थाना बागैसि बर अम प्लेनिं खायगोना बर साकबाय थांना अम बर कुनु दार हकना हिनजाव बर खायदो किन्तु अम सम्भव गया आइसा स्टुडेन्ट जुदि बारा सिनान मुसुम बर ताना मुसुम यांगा ब गरि गरि बनि गेस सिनान सिका मोननानै बा खगिने बियां प्लांनाव बाहाय खायानि कक याबो जों तिब्रा सर प्राय न माहिके जों सादक पिदक खायजागो याबाखा बुजागो टकजा बाहाय खायजागो तमुं तिनि जिदि अरा पुलिस प्रशासन याबाखा मीडिया बा जों टीएसएफ फाइसक बाय आंगाय जरावो बरक अस्ट्राय रक खरने मुनु बुजा खमो एरियन बरक बायने जों वानसु जों हम हाय पार्टी मनन जों बेलायखन कन्डेम खायो जों हमाके खटासा खामन लगलगिनो जों
जों दिनाव पुलिस प्रशासन सबायखा जोंनि मिडिया सबायनो जों देशा सबायनो जों आमनो बाहायके सलिउसन तुमान ते जों बंनो बाहायके कासा अब जस्टिस रिमान जों अब साइड कासा जों देश सिनेर बमालिया जेहेतु फोकलां थाका पुलिस प्रशासन थाय बाहायनो बकिसिया तो जों थायका नायका हायपन जों अब गाहामके प्रूफ माया थाका तमला म इनसिन माहाय गंजाक बर कामिनि फाइसि बर तालारि कलम खामानि फाइनो फाइजा जों गेस सिनेर कमा जाकबा अम बुजरा कमा खाव हायनो बर सिरु yang थाका सिनि एलिगेशन के बनो थाखावया और फिया जागाव जेरे नुना तमाय बंग रिस्पांसिबिलिटी दंगो बर निजिनि बुसाबते हिनु मानसन नंगो जे न फाइ दं फायो इनका जागाव अ सेरं फैसाना हाय हानां पिनां खायने तंमाया सामाया खायने अंखर थानि सासन बिसिङै अ सासन बिसिङै बर और आगो लियो बुरो जागा मानाय बुरो तंनाय हठात जाके जों साइमान आगो लावा हायनो हठात थाका बाहायनो जों रेन्ट मानि माया एडभान्स खामजागो निजिनि सागबाय थङै गेस सिनेर कमा जागिबो रां करि फायना नङिबो हाना हाय तेसा जागा अंखर थानि हिं साजं मानो सुनुगो मनबोया आं हामबाय मा सानाय जोंनि मिडिया पार्सन और फाइने जरा उइने आम हाय खामानि साफाय मागे जोंनि जों तनाय रकम रकम नगने एवाय रों ते बर बंनि जे रेन्ट तंमानि और रेन्ट तंग बर सेफलि दं ते काहाम रेन्ट ना खामनां जों हेना अबं मना हारो ते सि टीएससी नि कोइ मुं तंनाय जतो स्टुडेन्ट दं हाय कुनु गमं हाय फ्यूचर प्रॉब्लेम फेस खाय दं काखन फेस खाय दं के जों माय गुरुमानाव हाय सिगाव गेले हामबाय